मायो आंना अन्थाइ सन्थाइनि नङा आरो सार डाइरेक्टलि मानिक गावसिनि मानिक आरो मानिक जोंनाय बुस्थु दं बे बुस्थुआ सोमनानै जेनेबा सोमनानै दैफ्राव हरनानै बेफोरखौनो सान्थि हिसाबै लोङोबानो हामो आरो ओमफ्राय मुलिखौथ' गावसोरो ओरैनो बिफां लाइफांनि सब किसु रोदा रुद'निसो आरो बिलाइ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोदों आंनि फलोवार्स आरो भिउआर रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे आलादा रादाब लाना फैदों लोगोफोर भिडिअआ आलादा जागोन नोंथांमोननि गेजेरावहाय जायफोरनाखि बिसास खालामो बिथांमोना नायनो हागोन आरो जेसेबां हायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै माने गुबुन सुबुंफोरनो जायफोर खैफोदाव गोलैनानै दं भुगिनानै दं बिथांमोननो थाखाय एसेब्लाबो बिथांमोननो माने मदद खालामनानै हो दा आं बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खावलायनाय जाबाय स' नोंथांमोना सिगाङावहाय मोनसे भिडिअ माने अडिअ रेकर्डिं खोनाखांखाबाय आरो आं दा जोबनायाव होबावगोन बिनि सायाव आं नोंथांमोननि गेजेराव रायलायगोन दा बेनो जाबाय मा लोगोफोर जायफोरनाखि बायदि रोखोम बेरामजों दिनैसिम भुगिनानै दङ जोंनि संसारनि बे संसाराव थानायाव जोंनाव बायदि रोखोमनि गोबां बायदि मैया माने बेराम जायो जेरैहाय जोङो मालाबा हरखाब आइखां बायखां जों उदै सायो उदैयाव जोंनाव अन्थाइ जायो उदैयाव लोगोसे जोंना बुहुत माने गलब्लाडारनि अन्थाइनो किडनिनि अन्थाइनो बा सोरबाया जेनेबा अर्स बेराम जायखौ जोङो मोजाङै बुजिनो थाखाय बा इंराजियाव जों फाइल्स होननानै बुङो माने खिलामा लावनाय बेफोरबायदि मोनसे बेराम थायो मानसिनाव बेफोरबायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला बा बायदि नानानथा रोखोमनि माने बेराम नोंथांनाव सानस'नो हायै मिथिस'नो हायै बेराम जुदि बुजिनानै दङ माने नोंथाङा जुदि बुहुत खस्थ'यै भुगिनानै दङब्ला नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन आरो नोंथांमोना नैबे आं जाय भिडिअखौ होगोन नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होखागोन बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना थांनानै बै मन्दिरनिफ्राय थांनानै दै सान्थिखौ लाबोबानो जाबाय बे जाहैबाय मा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाता पुलिस माने आउटपस्ट ना पुलिस स्टेसन गोलैयो बियो माबा पुलिस स्टेसन रानिखातानि पुलिस स्टेसननि माने साहा थांनानै बुरथिनालि मोनै बे बुरथिनालिनि ओरै सोनाब फारसे हाबनाय मोनसे लामा दङ बेवहाय अक्सिगुरि होननाय मोनसे गामि दङ आरो बे अक्सिगुरि गामियावहाय दिनै मानिकनि दै हरो दा बे मानिकनि दैखौ गोबां मानसिफ्रा गोबां लायबाय बै समाव बहुत भिडिअबो होनाय जादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायहरदों आरो बहुत मानसिफ्रा लायनानै गोबां मानसिफ्रा हामबाय जाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो जेनेबा अन्थाइनि बेराम जानाय किडनिनि बेराम बा बायदि रोखोम मानोबा सानस'नो हायै माखासे बेरामफोर थायोना लोगोफोर स' बैफोर बेरामजों भुगिनानै थानाय बिथांमोनहा दिनै बेहाय लायै दिनै बिथांमोना दिनै माने गावनि जेनेबा देहायाव थानाय बेराम आजारखौ सोखानो हाबाय बेखौ बिथांमोना फोरमायनानै हरदों आरो जायफोरनाखि बिथांमोना लायदों माने लायनानै लोंफैदों जाय बिसासजों लायनानै लोंफैदों बिथांमोना हामबाय आरो हामनायनि थाखायनो दिनै बिथांमोना गुबुननोबो फोरमायनानै होबाय गुबुननोबो फोरमायनानै होनायखाय बै बिथांमोना लाबोयै दिनै लोंगासिनो दङ आरो लोंनानै बिथांमोना दिनै हामबाय लाबाय आरो सोरबाया सानदों जाहैबाय कि जे गोबां मानसिफ्रा सोंहरदों कि अन्थाइनि दैखौ होगोन ना होला मानिकनि दैखौ होगोन ना होला मोनगोन ना मोनला बन्द' जाखोना माखो गोबां मानसिफ्रा सोंहरो दा रायजो राजा नोंथांमोन बे चिरां माने जिल्लानि सिङाव थानाय रानिखाता पुलिस स्टेसननि ओरै साहा फारसे थानाय बुरथिनालिजों हाबनाय अक्सिगुरि गामियावहाय जेनाखि अन्थाइनि दै बा मानिकनि दै बे होनाया दिनैसिम सोलिगासिनो दङ बन्द' जायाखै होननानै बुंदों आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोनहा कल खालामनानै दाहाय सोंहरनो हागोन बा जायहा गोनांथि जादों नोंथांमोना अननानै कल खालाम एसेब्लाबो बावहाय दया दहरमनि गेजेरजों नोंथांमोना होबोनांगोन बाहाय खुनु मोनसे दाबि दावा गैया होननानै बुंदों आरो लोगोसे बावहाय माखासे गोबां लोंनायनि बा मा होननानै बुंदों जानायनिबो नोंथांमोननो बेफोरबायदि जायखौ जों आयुर्वेदिक होननानै बुङो आयुर्वेदिक माने हाग्रानिफ्राय खांलाबायनानै जेनाखि देग्लिनानै हरनाय मानाय बेफोरबायदिखौबो मा होननानै बुङो बिथांमोना हरो आरो बेफोरबायदि लांनानैबो दिनै गोबां मानसिफ्रा दिनै माने हामबाय आरो जाय बिथांमोना लांनानै हामजादों बे दैखौ मानिकनि दैखौ लोंनानै जाय बेक्तिया माने हामदों बिथांमोना दिनै अननायजों गावनि बेरामा हामनायखाय गोसो खुसि जानानै बिथांमोनाबो दिनै बै मन्दिराव थांनानै मन्दिरनो बिथांमोना मन्दिर लुनानै हैदों मन्दिरनि थाखाय दान होदों आरो गोबां मानसिफ्रा बायदि रोखोमनि दान होदों होननानै बिथांमोना फोरमायहरदों आङो दा कल रेकर्डिंखौ होगोन नोंथांमोननो बिथां न'खरनि सोद्रोमाफोरा रायहरनायखौ जा गतिके नोंथांमोनाबो जुदि गोबाव समनिफ्रायनो मानिकनि दै लोंनानै गावनि देहा मोदोमनि देहाखौ जेन'बा फाहामनो लुगैदोंबा बा माने अर्स बेराम जायखौ जों खिलामा लावनाय बेराम होननानै बुङो जुदि बेफोरबायदि बेराम जानानै जुदि नोंथांमोनाबो जुदि दिनैसिमबो भुगिनानै दङब्ला माने आइखां बायखां गलब्लाडाराव अन्थाइ जानानै सानाय ओरैबायदि सहायनो हायै जानानै दङब्ला किडनियाव जुदि नोंथांमोना अन्थाइ जानानै जुदि
नोंथांनि जेनेखि उदै आलौनाय हेनथेन बुहुत माने बेरामजों नों जुदि भुगिनानै दङब्ला नोङो खेबसे भिजिट खालामहै आरो बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै बबे दिनाव होयो बेखौ नोंथांमोना कल खालामनानै सोंहर आरो सोंहरनानै नोंथांमोना बै मन्दिर बिगोमाजों रायलायहरबानो जाबाय रायलायहरनानै नोंथांमोना नोंथांनि जेनेखि गोबाव समनिफ्राय जेन'बा माने सहाय नांनानै थानाय जेनेखि बेरामफोर बे माने बेराम गोजामा गागोन एकदमबारे गाथारगोन होननानै बुंदों नोंथांमोना गतिके जायफोरा माने फोथायनाय दङ बिथांमोनाल' लाय फोथायि मानसिफोरा लायाबाबो मोजां जागोन मानोना जायहा जुदि गावनि देहायाव थानाय बेरामखौ सोखानो होननानै जुदि नोंहा जुदि बिश्वासाव दङब्ला नोंथाङा बिश्वासाव थानानै नोङो बै जायगासिम थांनानै नोङो मुलिखौ लानानै लोंफैबानो जाबाय बेखौ आंनिफ्राय खावलायबाय जोबोद मोनसे इनफरमेटिभ बे भिडिअ लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो आं खावलायदों भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना फेसबुकाव शेयार खालामनानै होबा बायदि सुबुंफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जेन' सोरबाफोर जुदि आजां गाजां गोबावनिफ्रायनो बेराम भुगिनानै थानाय सुबुंफ्रा जेन' बै मन्दिराव थांनानै मानिनि दैखौ लाबोनानै जेन' लोंफैनो हाथों आरो लोंफैनानै गावनि देहानिफ्राय बेराम आजारखौ माने होखारनो हाथों माने पारमानेन्टलि बिथांमोना फाहामथाय लानो हाथों बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर दा फैदो आङो नोंथांमोननो डिटेललि बिथांमोननि जेनेखि खुगानिफ्रायनो आङो जेनेखि कल रायलायनाय बेखौ आं ससे होनोसै नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय अब्ला फैदो दै होयो आरो माने आलायखुंग्रिनिबो सिखोना जोहोलावनिबो बिदिनो मोनसे मानेक मोनदों नालाय आरो बिमा बिसहरिनि मानेक मा जायगा बेखौ खिथाग्रोदो जायगाया चिरां सार ओमफ्राय रुनिकाटा थाना गोलैयो रुनिकाटा चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिकाटा थानानि सिङाव थांनाय मा गामि अक्सिगुरि रुनिकाटानि बोरै जायो बिलाय रुनिकाटा हाथायनिफ्राय बोरै रुनिकाटानि जायो माबा रुनिकाटानिफ्राय ओरैहाय आंथ' माबाखौ नायासै किल'मिटारा बेसेसो जागोनथाय 20 बिदिनो 20-3 किल'मिटारानो जागोन आरो सार रुनिकाटानि बोरैजों थांनाय लामाजोंब्रा ओरै सिदा दावखोनायजों सिदा भुटानथिंजाय सार भुटानथिंजाय बुरतारि थांनाय लामाजों बुहुद सिनालियावनो जोंना ओरै दिंग्रायनांगौ खुलुमबाय सार दे सार होननाङालै जिखुनु जाया खोथा बुंबाय एसे खालाम माथो खालामनो जेनेबा आंनि मुंखौ आं खिन्थाना लाहरग्रोनोसै आं बिराज मोसाहारि आंना गामिया अक्सिगुरि आरो बेसेबां बैसोनि आं दा 29 हाबगासिनो दे ओमफ्राय आङो ओरैनो जानायाथ' माबानिफ्रायनो जाखादों 7 बोसोरनिफ्रायनो जाखादों 7 बोसोर उन्दैनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय दा ओरैहाय देरनानै आङो 18 बोसोरनिफ्राय माबादों आरो मा होनो अपेनिं खालामदों अपेनिं खालामनानै 2014 निफ्राय माबादों आरो जायगा होनो हादों मानि सार जोंना अबस्था जेबो गैथारामोन नालाय बिराद अबस्था गाज्रिमोन नालाय जोंहा न'खराव ओरैनो साम' खांख्राइ फानबायनानै जाग्रा सानफ्रामबो जोङो दैयाव थाङै जायोमोन आरो आइ आफामोनबो जों बिदिनो खस्थ' खालामनानै जायोमोन आरो ओमफ्राय दा इसोरफ्रा नायनो हायासै खोमा ओमफ्राय दा बिनि गेजेराव आंनो बेफोरबायदि मोनसे फिथाइ होबाय आरो बुहुमाव फिसा फिसौ खांनानै जानो थाखाय आंनो मोनसे सुबिदा होबाय आरो गावसोरनो जोंनाव फैनानैहाय जोंनाव आंनि देहायाव हाबनानै ओमफ्राय बिदिनो जायखि बेमार आजार फैया मानो जिखुनु बेमार फैया मानो संसारनि बेमार फैया मानो बेखौ फोसाबनो हाजोबदों आरो आङो सार ओमफ्राय दा बेखौ फोसाबनो हाजोबनानै ओमफ्राय रायजो राजाफ्रा आंनो बिदिनो साफ्रोमबो दाब दाब जायगानि फैनाय रायजो राजाफ्रा आंनो बेमार हामजानायफ्रा मन्दिर लुना होफैबाय दा आतसा मोजांनि बाथ्रा मन्दिर लुना होफैबाय ओमफ्राय न'आवबो गंसे लुना होफैबाय आंनो ओमफ्राय न'आवबो लुना होफैबाय मन्दिर गंसे लुना होफैबाय ओमफ्राय मन्दिरखौथ' गंसेल' होनजाला सार दा गंनै हागोरबाय ओमफ्राय गंसे दंबावो आरो जिरायसालिफोर बिदि लुना होफैदों खोमा जिरायसालिफोर लुना होफैदों नामा जिरायसालि ओरैनो गैथ'वा सार बे मन्दिरखौ होफैग्रोदों आरो मन्दिरथारखौनो होफैबाय आरो ओमफ्राय दा बिनि गेजेराव आं सोलिबाय थानानै आङो नै दा दायो माबा जाबाय नालाय 29 बोसोर जाबाय नालाय ओमफ्राय बिनि गेजेराव इसोरफ्रा होनानै नै दा आङो गावसोरनो न'आवनो होफैयो गावसोरनो मायो आंना अन्थाइ सन्थाइनि नङा आरो सार डाइरेक्टलि गावसिनि मानिक आरो मानिक जोंनाय बुस्थु दं बे बुस्थुआ सोमनानै जेनेबा सोमनानै दैफ्राव हरनानै बेफोरखौनो सान्थि हिसाबै लोङोबानो हामो आरो ओमफ्राय मुलिखौथ' गावसोरो ओरैनो बिफां लाइफांनि सब किसु रोदा रुद'निसो आरो बिलाइ बिरिनि बेफोरनो गोबां मानसिफ्रानो बे बुस्थुखौ लांनानै हामहैबाय आरो
दा सबखिनि बेमारखौ आं बुंनो थाङोबा आं बुंनि अन्थाइ जानाय उदैयाव गलबादार खेबनियाव जानाय ओमफ्राय बिदिनो उदै सानाय आरो बिदिनो टिउमार केन्सार टिबि टंसिल हापानि ओमफ्राय चाइनिस ओमफ्राय सब किसु होनजायो आरो सार मोनफ्रोमबो बेमारखौ आङो फोसाबनो हादों आरो दा आं मोनसे फाइलाव गासै हामनाय बेमारखौ आं लिरनानै दोनजोबदों जायाव बुङो इंलिसाव फाइल्स होनो ओमफ्राय ओरैनो असक बेमार होनो गोबां फोसाबनो हाबाय आरो बै गासिबो मुलिफ्रा गासिबो फुननाय ना लोंनाय लोंनायनिबो दं फुननायनिबो दं सार माने गावबा गाव क्वालिटि आरो माने आलदा आलदा सार गावबा गाव बेमारनि सायाव आरो सोरनाबा लोंनाय दं सोरनाबा फुननाय दं बेफोरबायदि आरो ओमफ्राय मानो होनोबा इसोरनि बुस्थु नालाय सोरनाबा बिदिनो फोथायाबा हामा ओमफ्राय बेहाय मुलि जायो आरो बिसोरो मुलि मोनलांबासो मोजां जागौमोनदां होनो ओमफ्राय दा जोङो इसोरनाव बिनानै बानायनानै दोनो ओरैनोथ' जोङो बोराय बुरि नङा बैसोआ जोंना बेसेबांसिम बैसो जायाखै सार दा नों होननायखौ बुजिबाय आं जोङो बैसोनिबो माबा मानसि नङा जों बेफोरनि फारसे जेबो रोङा सार ओरैनो जोङो इसोरा जा खोन्थालाङो जोंनि देहायाव जोङो जोंनि देहायाव खोन्थानायखौसो जों मावो आरो ओरैनो बाहाय दा जोंनि सायाव आंजोंबो लोगो थाग्रायाबो बेसेबां नङा दासो बियो माबा थांदों 24 थांदों माबाग्रायाबो उन्दैसो बेबो ओमफ्राय दा दहायो बायद' रायलायहरनाया बियो जोंनि न'खरनि बायद' जायो ओमफ्राय बिसोरो बाहाय थाफायो आरो माने जों सोलिनो हाया नालाय जोंहाथ' मामि बाबाबो गैला नालाय दा बोसोरबासो जाबाय बिसोर थांनाया जोबनाया ओमफ्राय जेनेबा जायफोरनाखि दा बिसोर थांगोन ना जेनेबा कयजोंनो फन खालामनो हागोन नोंनाव जेनेबा मुलिफोर लायनो थांनाया माबा मोनसे बिदिनो फिक्स माबा फैसा होनांगौ ना मारै फिक्स फैसा होनांगौ माने बिसोरो गावसोरो एसे एनै दान दुखियाजोंनो होबानो जागोन आरो